जाहाथे जिहेतु सिपिएनि मोनसे हान्जाया नोंथांनि न'आव फैबाय सावरायबाय मा मा थांखिफोरखौ लानानै दा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशन बेनो सिपिए बे जाहैबाय जोंनि कमनवेल्थ कान्ट्रि ब्रिटिशआ जायफोर हादोरखौ खुंदोंमोन बे गासै हादरनिनो मोनसे एस'सिएशन माने कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशना आरो बेवहाय आङो इन्टारनेशनेल लेभेलाव इन्डियाया आंखौ होदों एक्जिकिउटिभ मेम्बार बेनि उनाव जोंहा इन्डियाखौ रिजन हारसिङैनो इन्डिया मोनसे रिजन बेनिफ्राय जोंना गासैबो माने मोनथाम मोनब्रै स्टेट लानानै खायफा जों दा 8टा स्टेट लानानै मोनसे जन आरो जों बे जाहैबाय जोंनि जन 3 नर्थ इस्टनि 8टा स्टेट सिक्किमखौ लादेरनानै आरो बाखि जों जिथु 7टा दं दा जोङो बेखौ जिथु सिपिए जन 3 नर्थ इस्ट रिजन जोङो माने कनफारेन्स बोसोरफ्रोमबो फाथियो आरो बिनि गेजेराव जोङो एक्जिकिउटिभ कमिटि फाथियो बियो एक्जिकिउटिभ कमिटि जोङो नेक्स्ट कनफारेन्सखौ बबाव लागोन माबोरै खालामगोन बेफोरनि थाखाय आरो मा मा हाबाफारि लानो बेखौ लानानै सावरायनो थाखाय बे एक्जिकिउटिभ कमिटि मिटिं आरो आंनि टार्मा जोबनोसैखाय बिथांमोना बयबो बुंदों जे नों थानायावनो आसामाव एक्जिकिउटिभ कमिटि मिटिंखौ खालामनांगौ बेखायनो आं बेखौ हस्ट खालामदों आरो गुवाहाटीयाव जाबाय थायो ओंखायनो आं बिथांमोनखौ बड'लेण्डआव खेबसे जिरायनो होननानै लानानै फैदों आरो भुटानाव थानायनि थाखाय राहाखौ खालामदों जाहाथे भुटानजोंबो बिसोरो सोमोन्दो जायो मोनथियो बुजियो जोंहा कनसिलियेट जेनेरेलबो दंमोन भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएशननिबो मेया गासिबो थाजोबदों आरो भुटानिस कालचार आरो बर' कालचारबो बेवहाय एक्सचेन्ज जालायदों आरोखि बेबायदि मोजाङैनो बयखौबो लाखिनानै दिनै आङो आंनि न'आवनो जिहेथु जेरावबो मिटिं हल माबा माबि बिदि नागिरबाय थायोबा टाइमा लेट जायो आरो गासै स्पिकारा लुबैदों जे आंनि न'आव हाबलांनो बड'लेण्डआव फैनायखाय बेखायनो आङो न'आवनो मिटिंनि एरेन्जमेन्टखौ खालामनानै दिनैहाय सिपिए बे एक्जिकिउटिभ कमिटि मिटिङा जिरायबाय आरो बेवहाय जोंनि नेक्स्ट कनफारेन्सखौ त्रिपुरायाव फैगौ एप्रिल दाननि लास्टआव दिनै थांखि लानाय जाबाय आरो बेवहाय जोंहा माबानिफ्राय नांगौ एप्रुभेल लकसभा स्पिकारनिफ्राय बिथाङा रिजननि प्रेसिडेन्ट आरो बिथाङा एटेन्ड थानांगौ ओंखायनो दा बिथांनिसिम प्रप'जालखौ फाथायहरसिगोन आरो बिथाङा जुदि जोंनो एप्रिलनि माने 20 तारिखनि उनाव 10 तारिखखौ हरो बेखौ मेन खालामनानै जोंनि कनफारेन्सआ जासिगोन दिनै जोंहा बे जाबाय बेनिफ्राय जों गासै एमएलएफोरखौनो बेवहाय इनभल्भ खालामनो थाखाय एबारनिफ्राय जोङो थांखि लादों जे साफ्रोम एमएलएआनो सिपिएआव थाफानांगौ खबर लानांगौ आरो सिपिएनि हाबाफारिफ्राव बाहागो लानांगौ सिपिएनि गुबै ओंथियानो जाहैबाय जोंनि जि मोनसे मा होनो बिदिखौ जोंहा मा होनो सुबुंदारि मा होनो गणतन्त्र रिपाब्लिक जिथु माबा मा होनो सुबुंखान्थि आरो बिनिनो जि मोनसे दिनै गणतान्त्रिक हादोर हिसाबै बेवहाय जोङो आयेन आफादाव माब्रैहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन गणतन्त्रखौ गायसननो जेराव सोरबा सासे सानैनिल' बाथ्रा नङालासे गासै थान्दैफोरनि बाथ्राखौ लानानैसो जोंनि हादोर आरो नोगोरारिफोरनि दावगानायनि थाखाय थांखि लानो हायो खामानि मावनो हायो दा बेखौ जों बोरै गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामलांनो जे मोनसेया जाहैबाय सरकारनि खामानिफोरखौ नायबिजिरनो थाखाय एसेम्बलि कमिटिफोरखौ जों माबोरै गोख्रों खालामनो खारन एसेम्बलि कमिटियासो आयेन आफादाव जि थांखिफोरखौ लानानै खामानि मावो बेखौ जादों जायाखै बेखौ नायो ओंखायनो बेखौ जों बोरैहाय गोख्रों खालामनो जोंनि आयेन आफादाव गासिबखौबो जोङो सरसा खालामनायनि बेलायाव बाहागो लाहैनायनि सुबिदा आरो मोजाङै सावरायनानै गासिबखौबो बिलफोरखौ पास खालामनायनि राहा आरो बे गासै बाथ्राखौनो रायजो राजाफ्रा बोरै मोनथियो आरो रायजो राजाफ्रा बोरै गावसिनि साननाय हनायखौ एमएलएनो खोन्थानानै एमएलएआ बोरैहाय आयेन आफादाव फैनानै रायजोआ बेखौसो लुबैदों बेखौसो जानांगौ होनना बुंदों होननानै बुंफैनो हायो बेफोरखौ माने खालामनायानो जोंनि सिपिएनि मेन थांखि आरो हाबाफारि आरो बे मथेनो जोङो थांखि लानानै बायदिसिना खामानि मावबाय थादों दा जोङो लेजिस्लेसन ड्राफ्टिं आयेनखौ बोरै ड्राफ्ट खालामनाय जायो आयेन दानाय बिनि खामानिखौ आरोखि बेखौ दा जोङो थाबैनो ट्रेनिं मोनसे प्रग्राम खालामनो नागिरदों गासै 8टा रायजोनि अफिसारफोर आरो बेवहाय 7बासो मोनसे रायजोनि एमएलएफोरखौ लानानै जयैनो बे ट्रेनिंखौ खालामनाय जागोन आरोखि जाहाथे जोंनि आयेन बानायनाय बायदिसिना बेलायाव दानि गोदान जिथु अफिसारफोर जोलैफोर आरो गोदान एमएलएफोर बिसोरो बेखौ रोखायै मोनथिनो हायो सोलोंनो हायो आरो बेबायदि बिसोरो रलखौ लानो हायो
मोनसे पलिटिकेल आइडिया जिहेतु माने नर्थ इस्टआव जिहेतु 7 रायजो थाबाय सिक्किमखौ लाफाना 8 स्टेट थाबाय दा बे समाव जितु दायो मेघालयनि मिनिस्टार जिहेतु जेरैबायदि नर्थ इस्ट 1 होननानै दादों दा बेबायदि सोनाब खोलाहा रायजोआव जेरैबायदि बिथांमोनाबो मोनसे स्ट्रंलि पलिटिकेल पार्टि दङ जोंनि सा सानजौआव बिदि दाफुंनो हायानो मोनसे नङा बेफोरथ' गावबा गाव खालामगासिनो दं बयबो दा बेफोर राजखान्थि हान्जाया सोनारो राजखान्थि हान्जाखौ दैदेननाय मानसिफोरनि सानस्रिनि सायाव आरोखि दा जोंहाबो दं दिनै एजिपि दं दिनै रायजोर दलबो दं असम जातीय परिषद दं बिपिएफ दं इउपिपिएल दं बेबायदि गोबां जोंहा माने ओनसोलारि राजखान्थि हान्जा दङ आरोखि दा बे राजखान्थि हान्जाफ्रा दिनै जुदि जोङो बेवहाय जोंनि जायगाखौ दावगालांहोनांगौबा बेनि थाखाय सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआव माखासे जुदि जोङो मैखोम भाव लानांगौब्ला जोंनि माखासे आदब खायदाया बोरै जानांगौ बेखौ साननांगोन जोंनि बे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा आरो गासै नर्थ इस्टआव सोरखौ जों लोगो बायदि लानो सोरजों ज' जानानै मावोब्ला जोंनि लुबैनाय हास्थायनायखौ जोङो बिसोरजों ज' जानानै नारसिननानै जों मावनानै लानो हायो बेफोर बाथ्राखौ जोंनि राजखान्थिगिरिफ्रा साननांगोन आरोखि गतिके मेघालयआव कनरेड सांमाया दिनैहाय माने गोख्रों मोनसे मा होनो दैदेननायखौ खालामबाय थादों बिथाङा रिजनेल पार्टि माने नेसनेल पार्टिबाबो आलादा नर्थ इस्टखौ लानानै बिथांनि पार्टिया दा सोलिगासिनो दं बिथाङा जिहेतु चिफ मिनिस्टार मोनसे रायजोनि बे मथे गाव अल इन अल माने जिखुनु सिद्धान्तखौ लानानै माखासे नर्थ इस्टनि रायजोफोरखौबो लानानै बिथाङा माने मोनसे प्लेनिं लानानै राजखान्थिखौ खालामगासिनो दिनै बेहा मणिपुराव एमएलए दं दिनै बेहा अरुणाचलाव एमएलए दं बेबायदि बिथाङा मावबाय थादों थिग बेबायदिनो आसामनि एजिपिआबो बेबायदि नर्थ इस्टनि माखासे मानसिफोरजों मिलायनो हानांगोन आंगो जानो हानांगोन बिसोरनि जिथु एजेन्डा बे एजेन्डाखौ जोंबो नाजावनो हानांगोन आरो जयैनो खामानि मावलांनायनि जुदि जों लामा लायोब्ला एजिपिआबो गुबुन गुबुन रायजोआवबो बिसोरो इलेक्सन गेलेनानै एमएलए मोनगोन थिग बिपिएफ इउपिपिएलआबो जुदि मोजाङै बेबायदि खामानि मावलाङो गाबोन समफोर बिपिएफ इउपिपिएलनिफ्राय आसामनि गुबुन गुबुन जायगायावल' नङा जे अरुणाचलावबो बा मेघालयआवबो मिज'रामावबो दस्रा रायजोआवबो एमएलए दैखांनो हागोन आरो बेफोर एमएलएनि दारै गावबा गावनि सानस्रिखौ आयेन आफादाव माने दैखांनानै बिनि सरकारखौ इउपिपिएल बिपिएफआ साननाय बायदि एजिपिआ साननाय बायदि माखासे हाबाफारि लाहोनो हागोन आरो